औ सेसा नागिरग्राफोर नै। आगाव जों नै सेसा नागिरगासिनो दं। सेसा माब्रै मोनबाय? नेवलाय मासे, सेसा माथाम। सैमा गावनांगौ माथो ब्लक खालामनानै र' आं सिगाङाव थायो नामा। दे। खाथुमि दं, सेसा दं, नेवलाय दं। गासै माबसे? दं गासै फुरा फुरि 22थासो जासिगोन आरोखि ना। नामखौनो बुंथ'नो हाला मा मा होननांगौथाय। दा नै हाखिबो दंबावो, हाखियाव मा मा हाबदों, नेवलाय बोरायानो हाबखादों। दा जों सेसा सावहैग्रोसै। दा सेसा सावनो थांगासिनो दं। दा नुबाय थागोन आरोखि ना नोंसोरो। जायाखै जायाखै दे होनसिन। सेसा माथाम, नेवलाय मासे, ओमफ्राय दांसिला मासे, दाउ गुरगा मासे, ओमफ्राय एन्जर बादासिला मासे। बोरो बोरो बख' बख' जोबथा। आयो मानो राखांला जोब्बाय? लादो दे। बोरै एन्जरा? देखायगोन रा, देखायगोन। मोनामनायसो मोनला। नेवलाय बियो नेवलाय। दांसुलिया बे दांसुलिया। दांसलिया। दाउ गुरगायालाय लांबाय। बाथासिरा बियो लागाव। लांसै। आंनो दा हर। मोजाङै देखाय। नै। नायनांगोन ना सेसाखौबो मोजाङै। सेंग्रेगेलाफ्रा 2000। नैबे नों बारसिननाय नामा बियो? दा हराबासो नों जिजोबखागोन। आगाव आं गावनाया बोरो? नों गावनाया। बेनो। नै नै नै। मेगनानो जाला माथो नै। बोरै दाउ गुरगुयालाय ओमफ्राय? बे खेबसे लाना थांहरबाय। र' सावहैसै। ओंखाम जायाखैलै बेराम। बहा सावहैगोन? नोंसोर सावहैग्रोदो। होमब्ला। ओंखाम जाहैग्रोसै। मा? नायदो नायदो, सिङाव नायदो। बे होबाय, आयं होबाय, नोंसोर साथाम होबाय। नोंसोरलाय जाबायना? माबा जानांगौ मानसिया 21 ना 250 माबा। 22। 22 बा 220 जाबाय औ। लाबो हरबायना। खय मन? 5 मन। खोबजायाखै, खोबजाबाय दा हाखर दै राननानै। मोजां औलै मोजां। आंनि माइया आरो दुनियानि बेर'नि। मेहेरनिया दाख्लै खय मन मोनथाय? 1.5 मन गाथिनो मालाय। 1.5 मन गैबावा। बिदिसो हरनो हानांगोन दा। जावनानै मानानै 1.5 मनानो गैला।